kini जों नुखा फेसबुक लाइव ते गोबांमा ससियेल मिडिया गोबांमा निउज चेनेल नि बिसिंतै जे तिनी पेली सेकर राजप्रसाद राजबारियो आईएनपीटी ते तिप्रा मथा हिनै tabuk INPT te tipra motha hini alka khlai te tonglak abo thansa ngui kaisa bodol ngsinai abo nukha tini bubagra je press meet khlaimani abono nugui belaikino khaksangma mano je जों पार्टीनो तरजागियावै दफानो तरजागै दिनै आईएनपीटीनि गोबांमा आदं रक हाइकेबा कुचुक आदंनि बरक रक दिनै प्रेस मिट खालायै जे अमा हाइखे थानसा खालायनानै थानसाखै सामं खालायनानै नो याप्रि सेमानि बागै आं खाखायो आं पार्सनेलि खाखायो आंनि मते जों जत तिप्रासानो थानसा ओंथाय पार्टीनो पुसनो तरजागियावै जों जेकुनु राजनीतिक बदल खालायखांके जतनो जानजानि राजनीतिक बदलनो कुचुक साखातलांनानै मुचुंगो आबो साइमानो हाइपानो त्रिपुरा हास्तिनि राजनीतिनि चेहारा हाइकेबा त्रिपुरा हास्तिनि जे गणतंत्रनि रायदाव के जों चिनी बरक बेलाय कम मनि बागै जों अदागा पलिटिकल पावर बो जों फनुगै मानलायलिया कारण साइमानो जतनो 60टा विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो तिप्रासानि बागै खातिजाक मात्र 20टा के जों 20टाव पर्यन्त जों दिनै थानसाखै सामं खालायलाय मानियाके चिन्ति प्रसारकनि थिनां भबिष्यत बेलायनो हामियांनाय आबो जों साइमानखा ते साइमानो आं निजे पार्सनेलि बे आगिनि सिमी राजनीति खालायनाय बरगिया फिया दफानो मोथांथानि तिप्रालेन्नो हामजागै जों याफ्रि सै फाइमानि दिनै आईपीएफटीओ हाबै आईपीएफटीनि खरकसा एमएलए आं आबोनरो जत लुकुरनो साइमानो किया जों तामुनुक जाखा 2018 वो चौंबारियाव खोप्लायगमानि यागुलो 2021 एडिशननि चौंबारि उनखा लाइथां जाकनरक बेबागनो साइमानो जों ओ चौंबारियाव तामुनुक जाखा कै फेब्रुवारि 19 तारिखो जों बुबाग्रा तिप्रा मथाबाय थानसांगै हायनो हाय तेइसे थानसां फिया कागलाई फाइमानि कागलाई फाइमानि तांनि कागलाई फाइगया अब त्रिपुरानि जत लुकुरक जेसा राजनीतिक बदलफोन खालायथुं आईपीएफटी नो जाजागलियानि बागैनो दिनै आईपीएफटी रक जे जागाव तंना नांमानि आ जागाव गरैखा के ताबुक नायना थांखांके जेबाबे गोबांमा राजनीतिक बदल चिकन राजनीतिक बदल ताबुक बुबाग्रानि याक्तै थानसानि लामाव जे थांलाय दंमानि आबो बेलायखेनो जामानिको आंनि जिबो मुचुंमानि आं बेलायखेनो ट्राइ खालायका चाइतखा जे जों बुबाग्रा बाय थानसाखाय मिलि चौंबारि थांनाय एडिसि चौंबारियाव बादायलायखांके कुनु राजनीतिक बदल बेसेकांगो आगुगै फाइनानि क्षमता दंला खम फियाबा तामनि बागै तिनि अन्तेहै हाइकेयै कागलायना नांखा थानसांलाय मानलायलि आंकै आं वानसुगो आं मनि खालायो जे सिनि पोस्ट सिनि पोजिशन न जों तरजाक लायनो तिनि अन्तेहाय आईपीएफटी नि बरा दुबि हाइकेबा आईपीएफटी तिनि तलाव कलायमानि कारण आमनो उंखना हिनै आं वानसुगो कै जों थानसां थाय थिनांगो आं आशा खालायो जे आईपीएफटी नि चिनि
kucuk sakani kucuk beremni joto leaders rokbo wansuktung je जों थानसा बाहायके इंनानि ते थानसानि प्लेटफर्माव जों बाहायके फाइमानानि के तिनि खरकसा one man one post ungthung na nangnai तिनि जिनि त्रिपुरा हास्तियाव जों नुखा ते बुबाग्रा CM नानि हिनि जे कक रिमानि आबो बो लुकुरकनो थानसा ख्लायदिनि बागै बो CM पुस रक पर्यन्त नाहालिया आबो जों नुगै सोलोंथाइ खालायो जों फलो खायना खालायो बनो के जों आबोनो फायदि आ जागा पार्टीनो पुसनो तरजा गियावै जों जतनो थानसानि लामाव उंनानि उंथुं आबो आं जतनो न कयनानि मुचुंगो दाबुबो गोबांमा राजनैतिकनो तरजाग्लायै जे बिसिगां जंबारि रगो बाहाय गोबलायनानि आमनो सिमि वानसुयावै जिनि त्रिपुरा साद फारकनो लामप्रा देब बर्मा सार नुंबो जयन क्लाइ सिदि बरमगनां लामप्रा देब बर्मा जयन क्लाइदि हिमा बाया कारण जों जत्तसे जयन मांनाय एकेबा जों जत्तसे थानसा मांनाय आरो कायसा राजनीतिक बदल जयन क्लाइखांखायनो जत थानसा अंगै थांका आमो हाया जों जत लुकुरकनोसे कयना नांनाय ते कयि दंगो ते थिनांगोबो जों थानसानि लामानो हिमथाइ खालायो ते हिमनाय कै ताबुक जों नुगै दंगो जे त्रिपुरा हास्तिनि जे राजनीतिक जे चेहरा ओ जागा जों 20टा सीट त्रिपुरा सानबागै खातिजाक ओ 20टा सीट बाय जों पलिटिकल पावर त्रिपुरा सानियागो फायसुगिया हायनि बागैनो तिनि त्रिपुरालेण्डनो जत हामजागै IPFTO बुथ रिलायखा IPFT नो क्षमताव तुबुखा कै कयेकजन सान बलं त्रिपुरासा थानसानो केबो हामजागिया निया त्रिपुरा मथानि मेम्बार्स रक्सि IPFT नो दाना मुचुं जागिया नासरि जाग आमति गोबांमा चन्द्रसागरनि नि वानसुकमा थिकनो आव नि तामिनि सानाय जों बरम मारिलायनाय खरकसा बाय खरकसानो जों थानसानि मारियाव फायनानि हिंखाय बरक बननाया बो बरक हामिया बो जिनि पार्टियाव फायके नस्ट्रंनाय आमते हेरा गोबांमा बरकनि मानो फिया आनि वानसुमुंखाय अमहाया आं निजिनो निजि साकनो सोलायना नांनाय रेक्टिफिकेशन खालायना नांनाय हिंखायसे बुइनो जों साय मानथुगो साथगो फिया निजि साक रेक्टिफिकेशन यावै निजि साक बदलक जागियावै शुधु पावारनो हामजागै शुधु पुसनो हामजागै दंगैले जों दफानो फियावै मानया SK त्रिपुरा सार नों सिमिनो IPFT आं सिमिनो सामुं गाहाम खालायो आमो हाया जतनो जानजानि मानथै जतनो सामुं खालाय दं सामुं खालाया केबो गरै तामो IPFT तामो INPT तामो त्रिपुरा मथा तामो CPM तामो कांग्रेस जत लुकुरकनो सामुं खालाय दं दफानि बागैनो फियाबा जानि लामाव मांनो सामुं खालायलाय दं थानसाकै सामुं खालायमान्या आमसे सबसे प्रब्लेम खाव मुचुंमा दंना नांनाय तिनि IPFT रकबो एकेबा INPT रकबो केबा त्रिपुरा मथानि लिडार्स रकबो TPF नि फनथुं जत लुकुरकनो नायो थानसाकै दंनानि थानसाकै सामुं खालायनानि फियाबा बुकु बायसिमि डायलग बायसिमि थानसा हिमा बाय निया जों प्रेक्टिकली खाय फुनु नांनाय जों आशा खालायो आं पार्सोनाली जत लिडार्स रकनो निजि साकनि पुसनो तर जायगायावै निजिनि पोजिशननो तर जायगायावै जों थानसानि मारियो हिमना नांनाय जों दिनै IPFT जेबाबे
28টা সিটनि बिसिं একটা সিট बानो जों पास खालायमानलिया aboni karon amon ongkhana je जों थानसानि मारियो याप्रि सेउइ आ सेमानिनो जों तेइसे फिरगुइ तुमानि aboni bagino IPFT ni tini omohai boradubi ongkhana hini wansugo ke faidi जों koinai je tabukbo jora tongko जों बोसोरगांनि थानसानि लामाव हिमथानि जत लुकुरकनो जत लिडार्स रकनो बोसोरगांगो आगुइ फायनि हिनि आं वानसुगो ते जेकुनो जागाव वन मैन वन पोस्ट जैसे कैपेन उंगन नांगो कारण खरकसा बरकनो दुई तीनटा पोस्ट तुयै सामुंखलाय दंहांकै सामुंखलायथानि केबिं फायो हायनि बागैनो जों वन मैन वन पोस्ट उंनानि नांगो ते त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा सारावनो मोथां लांनानि कायसानो लामा आबो त्रिपुरा लेन अब बेबाग लुकुरं साइमानो कै त्रिपुरा लेन थुं ग्रेटर त्रिपुरा लेन थुं आबो एकैनो कक जों बोसोरगांनि ग्रेटर मादेमा ग्रेटर त्रिपुरा लेन मादेमा नते त्रिपुरा लेन सयलेन ग्रेटर त्रिपुरा लेन मादेमा न ते त्रिपुरा लेन ग्रेटर त्रिपुरा लेन आबो एकैनो कक आबो जानजानि राजनैतिक बदल कायसाते कायसा न सिलजावै सालाय कांके गोबां ककनो फायनाय हिया तिनि कायसा लामाव एकेबे थानसानि लामाव हिमै जों जुदि सामुं खायलायमान कांके जों अबশ্যই चिन त्रिपुरा लेन जों गारिमानान आमसुगले आं बिसास खायो हिया आलादा आलादा लामा हिमलायै इलेक्शन पुरु जितिलायै इलेक्शन खालायलायै जानजान नेतानो चुज खायै मन्त्रि चारिनानि एकेबे MLA चारिनानि MDC चारिनानि अमसिमि नाहार मुं दंखा केले चिनि त्रिपुरा सारो थिनांगोबो जों जे ताबुक दुखु मानै दंमा हाय थिनांगोबो जों आमते हेकेनो तेबो दुखु माननाय हायनि बागै जों दिनै IPFT नि जे अबस्था ओंखा आमते थिनांगो ता उंथुं आबनो जों मावान सुनाय हायनि बागै जों बेबागनो जत लिडार्स न थानसा अंगै सामुं खायथाय IPFT नि बुखा गाहामसा तिनि जतनि खावनो दंगो लुकुरकनि बागै सामुं खायनानि जों तिनि नुगै दंगो चिनि ताकु EM ताबु खरगनुइ राजेश त्रिपुरा बाय चिनि ताकु सुहेल borok dijini escort पर्यन्त याकारै आ escort नि जे rang rok phaimani a rang bai kami amsayo tui manengya lama hami amrok chini borok subajak thungni borok je escort yakar marno singa borok grand salute ma khlayo leaders singkai sing ama hainung na nangnai suhel bini puila MDC ni je bata manmani abono bini amsaini lukurokno bo kuri borokno subasu khlayo a rang bai ke leaders singkai amti he leaders sing ma khainai buino leaders maneno buino bahaikai ang subaiman buino subanani jaga bo jaga amo hairutuk tongnai rokno chini asol leaders ni wansukna nangnai ke amono जों थानसानि मारियो जतनो फायदा नांनाय नांखाके जेसेबानो रेजिस्टार्ड रिकगनाइज्ड राजनैतिक बदल हिनिबान तंगै तंथुं हायफानो जों थानसानि मारियो एकेबा थानसांगि सामुं खालायनाय यांखाय जों ताबुक IPFT नि गोबांमा नेतारकनो बुइ गोबांमा कक सावि दङ जे ताबुक गणमुक्ति परिषदनि नेतारक हायङै थांका कक सारागिया त्रिपुरानि कक विधानसभा सारागिया कक गोबांमा चिनि त्रिपुरानि त्रिपुरा सारक सावि दङ के आकक तो जत कुबैया कारण जों त्रिपुरानि कक विधानसभा सावि दङ हायफा नरक सायमाना विधानसभा 60 जनानि MLA नि बिसिं मात्र 8 जना MLA से त्रिपुरालेन हाबजागनाय के जों कयनाय ताबुक जे MDC इंजाक सिन 18 जना थानसानि मारियो हिमै बुबाग्रानि लामाव हिमै जे MDC 18 जना बरक पुइला सेसनो ग्रेटर त्रिपुरालेन्डनि जे बिल न पास खायै बरक रहनाय बरनो जों हामबाय मायाफारनाय वेलकाम मा खालायनाय जे बरनो सापर्ट मा खालायनाय कारण त्रिपुरालेन्डनि जे लामा
paithak आन्दोलन उमबायनो chini tiprasa mathanjaknai ni ching wansugui tongkhangkai ching kebo राजनीतिक no torjakyawi do kubui do phani kubui samungo se ching kubui samungo ching yapri ma selainai ching jora ni somoyo no jorao no ching jekunu jora kahmo ching yapri ma selainai samung kahmni bagui abono koimung tongnai je ching tabuk party no torjakyawi bwswkangni samungo ching ma phainai kwbangma lukurok ano tabuk text khai tongo Samson Deborma Tiprajug rok wansa bai kaijak nairok no ST certificate no stop khlainani vision dat Samson nung je samani provision do krei provision krei phano sing amo chini khao wansuk mani sing khao muchung mani akokno sing saka tini edisio je MDC ngi thangnai borok bo abono sajak ang nijibo 2019 puila assembly puruno akok rokno tisamani ge edisio je 100% rooster rok tongbai mani abo rokno bebak no sing norna nangnai karon edisio chini tiprasa tawo 85% ni above borok tongui tongo ge jeng kepleng de borma bubagrada norok bai thansa ungui or IPFT da bubagra bai thansa nangsin kisa sai abo kepleng de borma omo haya bubagra da thansa mane joton thansa o jaga nang bubagra ni dolo de thansang nai IPFT o de thansang nai abo sing sak sak torjak lai tongthangla sing ubui bukhabai hamjak mani tongkhangkai tiprasar no phioknani musungo hungkai sing jotono sing ishorni bwsakang sing nuwai sing saungma khainai bokrok nuwai saungma khainai bwsakangni jorao sing abo nailainai tei chini leaders kusuk sakani leaders rokno bo sing koinai ang personally bo koinai je thansani mario himnani bagui gai tabuk saimano norok jotono corona virus eke COVID-19 ni bagui belai kheno o second dheu phai tongo jotono nogo kaham krungkai tongbaidi te nogni putulai tongri tabuk to night curfew choliwi tongo ke Zeppelin Jeki Deborma sir nungke busuk Greta Tipralen no chajak ni opinion kisa sabi ang Greta Tipralen te Tipralen jotono no chajago tiprasa mathangjaknai tipra thinango tiprasa mathangjaknai samung ge ang jesanapon support khlaio te chajago respected tukur don koloi please try to understand sini mung samung kaham tiku belanya chini tabuk o COVID-19 cholai tongphu kebo mask thui biawi nokni rok kebo ta nokholai di kwbangma gathering kotor program rok thangyai tongmung khangkai sao karon borok thui tongo haini bagui se norjo tono no koinani muchungo baksa kwbangma hospital rogo admission ungjak jei mansak joto lukrok no jei mansak sung subana nanglainai sung montri ingkha MLA ingkha MDC ingkha hinma bai ekebe EM bai kha hinma bai simi sing nogo asugui tongkhangkai salaiglak jebabe samung tabuk ketal chini siklarok jara ketal EM CEM nairo borok bo samung khai tongo जों borok no appreciate khlainani nango je kubui samung khlai tong thani je sanpano jotono kubui khabai जों borok no borokni bagui ishorno जों prayer ma khainai bongni umor logui tonani bagui karon borok tongkhangkai no samung kubui khaika hangkeno जों tipras dofarok जों thangjaknai salsa abo nini ani yak phologui samung khlaima bai no o samung rok khlaijaknai ge paithago abono koinai joto lukurok no kaham kwrung tongbaidi jotono safe khai tongbaidi nijini nokni joto borok no safe khai tongnan bagui
mask thubnani hand sanitizer bai te yagrok sunani amo haike no जों बेमारनि हयते जों मा काटिलायनाय आंनि लाइफ नायथंनाय जत लुकरकनो आंनि खाकसांना ते हामबाय ते याफारै आं आंनि लाइफ खायमानि मोथाकसिनाय जों वैसो वैसो अमा हाइके लाइफ रको फाइ कक सालायबो केबो हायनो नांमुंया जरा बायदियावै जों नांगौमा जागावसे सामखौ नांगौ साजेस देबरमा सैकिया थुर हिनै साजेस देबरमा नबा आं कयनाय जों सामुं गाहाम खालायनानै नांनाय बेसेबां याप्रिसेना नांनाय थुर हिनै नोंहानो बरम रिखा आबो दिनै बेपार नों हयতো आनो पार्सोनाली नोंहानो जाजाग एफा नोंनि मानो आबो नोंहानो जाजाग यांखायतो आं हिनै दाम खालायनायबा कुन खालायनायखै तबो कयनाय nin ano ya pano nung buino ti kubuni borok no joloi tongbo nung omo haiki social media rogo omo haiki kok saka ke buini do fani borok rok monuyo abo monoi jaknai oke asung situng jotono no ang hambai yafaro